खुलुमबाय दिनै रादाबखौ फरायदों आं श्री खोमसि ब्रह्मआ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा आप्लागाव गामिनि गेलेग्रा गेवलां फोथाराव सानसेनि मेहेर गोनां हाबाफारि लानानै बनरगाव ब्लक बिपिएफनि बानजायनायाव 7थि ट्रेनेल कनफारेन्स हाबाफारि खुंफुंदों। दिनै बे फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। दिनैनि हाबाफारियाव सोमोन्दो लाखिनानै बनरगाव ब्लक बिपिएफनि इनचार्ज सुबिराज बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो दि गिबियाव आङो नोंथांमोननि निउज पर्टेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोबाय दिनैनि जोंनि बे बनरगाव ब्लक कमिटिनि 7 ट्राइनेल कनफारेन्सआव नुजाफैनायनि थाखाय आरो बिनिफ्राय आंजों लोगोसे बाहायनो जोंनि दिनै बनरगाव ब्लक कमिटिनि इनचार्ज मानव गेदेर ईश्वर चन्द्र नार्जारी आरो लोगोआव जोंनिनो गाहाय नेहाथारि सुशांत सरकार आरो लोगोआव गोबां जोंनिनो विंफोर यूथ बीएसयू वुमेन आरो माइनरिटी सेल दङ आरो कस्ट ट्रान्सफरमेशन सेल दङ जों ज' गिबियाव जों दिनैनि जोंनि हाबाया जों दिनै फ्लैग हस्टिं खालामग्रोबाय जोंनि बिपिएफ दिल्लीनि फ्लैगखौ जों बिरहोग्रोबाय आरो जों दिनैनि जोंनि हाबाफारिया दिनै सानसे बनरगाव ब्लक कमिटि हिसाबै गतिके जोंनि बनरगाव ब्लक कमिटिया दिनै जोङो बेखौ मोनसे मेहेरगोनां मोनसे मेल खुंगोन आरो बे मेलाव नुजाफैगोन जोंनिनो बारग' आसामनि एक्स मिनिस्टार स्टेटनि कैबिनेट मिनिस्टार मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म बायद' आरो लोगोआव जोंनिनो डिस्ट्रिक्टनि अपोजिशन लिडार तथा सालाकाटिनि एमसिएलए मानगोनां श्रीजुत सार देरहासात बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा आरो सासेबाव आलासि दंबावो जोंनिनो क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि मानगोनां श्रीजुत दीप्ति प्रसाद ब्रह्म आरो जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ सानसेनि प्रग्राम लादों आरो जों दिनै बे सानसेयाव जोङो जोंनि जेसेबां प्राइमारि बनरगाव ब्लक कमिटियाव थानाय 13टा प्राइमारिनि गासिबो जोङो साफ्रोमबो जोङो प्राइमारिनिफ्राय बिदिनो 40 जन 50 जन सोरबा 80 जन 100 जनबो फैगोन जोंना नैबे लकेल आप्लागावआव गोबां ओंखारगोन आरो जों दिनै बाहाय नियार एबाउट 1200निफ्राय 1500नि माबा मानसि गेदारिं जों खालामनो नाजादों। जोंनाव बनरगाव ब्लकआव 13टा प्राइमारि दं आरो बे जों 13टा प्राइमारिखौ लानानै खालामदों दिनैनि ट्राइनेल कनफारेन्स आरो जोंहा दिनैनो जोङो जोंनि बडिखौ फुल फ्लेजेड दाफुंगोन आरो दिनैनिफ्राय जों फैगौ 2025आव जे बिटिसि इलेक्शन जानो गोनां बेखौ जों दिनैनिफ्रायनो जान्जि खाफ्रानानै बनरगाव ब्लक कमिटि बिपिएफ हिसाबै जोङो जान्जि खाफ्राबाय। औ बेबो जोबोद गोजोननाय मोनसे कुइसन बा नोंथांनिफ्राय धन्यबाद थाबाय। जोंहा फैगौ 5 अक्ट'बराव जोंना डिस्ट्रिक्ट ट्राइनेल कनफारेन्स 7 ट्राइनेल कनफारेन्स जानो थांगासिनो बे फोथारावनो साउथ आप्लागाव फोथारावनो आरो बे ओइदिनखालि जोंहा मानव गेदेर मानगोनां श्रीजुत सार हाग्रामा महिलारियानो चिफ गेस्ट आरो बाहाय आङो जोंनि बनरगाव ब्लक कमिटिजों लोगोसे 6टा ब्लक फकिराग्राम दतमा बनरगाव देबरगाव सालाकाटि बावखुंग्रि 6टा ब्लकआव जोङो गाजा गोमजायै 7,000 8,000नि गेजेराव जोङो सुबुं गौमा देखायनो नाजागोन। बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै खुलुमबाय।